तामुलपुर जिल्ला बीपीएफनि बेन्दोंआव थानाय जि मोननै समस्ति एनडीए हिसाबै तामुलपुर एलएसी आरो गरेस्वर एलएसी मोननैयावबो जोङो देरहासार जानो हाबाय आरो बिराद मोजां मार्जिनाव प्राय 27,500 तामुलपुर एलएसी 30,000नियावबो थांबावनो हागौ आरो माने 68,000 70,000 सो डिफारेन्स गरेस्वर एलएसीआव जागोन। बियो माने जोंनि बयबो जयै नाजानायनि थाखाय आरो बीपीएफ दोलोनि हेफाजाबाव बीपीएफ दोलोनि मावथिफोरनि मावसोमनायनि थाखाय दिनै सानैबो देरहासार जाबाय। जोङो नारसिनगोन, जों नङाबा देरहायामोन, बीपीएफ नङाबा बेनि थाखाय जोङो नारसिनगोन आरो बिथांमोना जोङो हाबनानै मिथिदों बिथांमोननावबो बारा मोजां मावथि गैसोआ, बीपीएफआनो बांसिन मोजां मावथिफोर दं, ओंखायनो जोंहा बारा गिनो गोनां गैया। जोंबो खावसे खावसे बीपीएफआबो सुजुग सुबिदाफोरखौ जोङो मोननांगोन आरो जोङो बिगोन। ना जोङो गोदोनो बुंदों बिथांमोना थांनाय बोसोरबायाव जाथावै बाथ्राफोरखौ बुंना लादों, मावनो हायाखै आरो जिफोर जाथिनि सेन्टिमेन्टेल इसु बे समाव पावार दानजानाय एमफोरनि 16था डिपार्टमेन्ट दानजानाय बेफोरबादि मावनायनि थाखाय दिनै टटेलि बोसोरबा उनावनो इउपिपिएलआ नैबे इलेक्शनाव जिर' जाबाय आरोखि। बिथांमोनाथ' इउपिपिएल हिसाबै पार्टी हिसाबै जेबो गैखाया। थांनाय देरहानाय इलेक्शनाव एबसुनि सेंग्राफोरा मावसोमना होनायखायसो देरहादों। पार्टीयाव डिसिप्लिन गैया, इउपिपिएलआ सिस्टेम गैखाया आरोखि। बे पार्टीया थागोन ना थाया साननैसो उनाव नुगोन आरोखि। जेबो गिथावना फैया, बीजेपी दोलोआ बीटीसी ओनसोलाव बारा माने लिडार मावथि बारा गैया। दा बे खोथाखौ बुंजोबला आरोखि, देनां मोजाङै बुंगोन। শেষৰ মুহূৰ্ত আমি যেনেকৈ যৌথভাৱে কাম কৰিছিলোঁ ফিল্ডত, ইয়াৰ পৰিণাম আজি আমি পাইছোঁ আৰু আমি বিপুল ভোটৰ ব্যৱধানত দুটা সমষ্টি गरेस्वरটো আৰু অধিক 70 ওচৰা ওচৰি ডিফাৰেন্সত আমি জয় হৈছোঁ আৰু ইয়াতো প্ৰায় 30,000 ভোটৰ মানে ব্যৱধানত আমি জয়লাভ হ'বলৈ সক্ষম হৈছোঁ। গতিকে ৰাইজে বিশ্বাস এটা ৰাখিছে, बीपीएफ দলৰ চৰকাৰ আৰু 4 বছৰ আছে, ৰাইজে আশা কৰিছে, উন্নয়নমূলক কাম কাজৰ আশা কৰি আমাক বিপুল ভোট দি পেলাই জয়যুক্ত কৰিছে। নাই, এইটো নিউজ লাইভে ক'বাৰ আধা ৰাস্তাৰ পৰা মানে এটা সমীক্ষা কৰি পেলাই মানে কৈছে। আমি গ্ৰাউণ্ডত কাম কৰিছোঁ। মই যেতিয়া সমীক্ষা চেণ্ট্ৰেল এক্সিকিউটিভত দিছোঁ, মই স্পষ্টকৈ কৈছোঁ ডিফাৰেন্স 5,000 হ'লেও আমি জয় হোৱাটো নিশ্চিত। এই সমীক্ষা মই চেণ্ট্ৰেল এক্সিকিউটিভৰ দলৰ আমি ৰাখিছিলোঁ। না, আমি ধন্যবাদ দিছোঁ। তেওঁলোকৰ যিটো মানে ইমেজ, এই ইমেজটোক ৰাইজে বিশ্বাস ৰাখিছে আৰু আমি অতি সহজে কৰ্মকৰ্তাখিনিয়ে ফিল্ডত সোমাই কাম কৰাৰ সুযোগ পাইছোঁ আৰু সেইমতে আমি বিপুল ভোটৰ ব্যৱধানত জয়লাভ কৰিছোঁ।